खुलुमबाय स्टुडियो आं रबन बसुमतारी 35 बोसोरसालिया जथुमा कक्राझार गुदि बर' थुनलाइ आफाद लोगोसे कारगाव जोंमा लाइब्रेरि खाम क्लाबनि सनाथि मायथाइ फालिथायखौ साननैनि हाबाफारिजों खुंफुंजादों। कक्राझार सहरनि साखाथियाव थानाय 317 नं कारगाव जेबि गुदि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव खुंफुं आफादा 14 नभेम्बर आरो 35 बोसोरसालिया जथुमा कक्राझार गुदि बर' थुनलाइ आफादनि लोगोसे कारगाव जोंमा लाइब्रेरि खाम क्लाबनि सनाथि मायथाइ फालिथायनि बानजायनायाव साननैनि हाबाफारिजों 35 बोसोरसालिया जथुमा हाबाफारि कक्राझार गुदि बर' थुनलाइ आफादजों लोगोसे कारगाव जोंमा लाइब्रेरि खाम क्लाबनि सनाथि मायथाइ फालिथाय हाबाफारि लादों। जोंनि हाबाफारिया एक्चुअली कक्राझार गुदि बर' थुनलाइ आफादा मैया 15 तारिखनिफ्राय खुंफुंनाय जादों। 15 आरो 16 दिनैहाय जाहैबाय 73 सोलिगासिनो दङ, ओमफ्राय 74 हाबबाय, 74 थि जोंनि बर' थुनलाइनि गायसनथाय सान बे हिसाबै जोङो बोसोरै बेखौ खुंथाय हिसाबै देग्लायबो जोङो नैबे मैखोम बर' गामियाव जोङो बेखौ लाबोनाय जादों आरो जोंहा बेवहाय मोननै गामिया खुंफुंनानै हरदों आरो बे हरनाय हाबाफारिया मोजाङैनो मोजां सोलिगासिनो दङ आरो सोलिबाय थागोन होननानै आंहा मिजिंथिनाय दङ। बयखौबो साबायखर जासिबाय। बेजों लोगोसेनो जोंनि दिनैनि फुंबिलिनि हाबाफारि एक्चुअली मैया डेलिगेट मिटिंआव गोथौयै सावरायलायनायनि गेजेरजों माने डेलिगेटफोरनि माखासे मददजों जोंनि गोजाम थाखानाय आफादखौ सिफायनानै गोदान आफाद दाफुंनाय जादों आरो बे गोदान आफादावनो माखासे गोजाम आफादनिनो जायफोर बिबानगिरि बिथांमोन दङ, जेरै आफादगिरि नेहाथारि, बिसोरखौ सोलाय सोल' खालामाजासे बिथांमोनखौनो दोनफिननाय जादों। जेरैहाय माने आफादगिरियाव थाफिनदों आरो नेहाथारियावबो बेनोबो थाफिननाय जादों। आफादगिरिया जाहैबाय श्री सुफेन चन्द्र ब्रह्म आरो नेहाथारिया जाहैबाय मुसे दमासु ब्रह्म। दिनै गेवलां मेलाव जोंहा जोंनि बर' साहित्य सभा हिसाबै जोङो खावलायदों जोंनिनो मिरु आफादनि मिरु बर' थुनलाइ आफादनि जाय बिथाङा दि बड'नि एडिटर बिथां बानेश्वर ब्रह्म, बानेश्वर बसुमतारी बिथांखौ जोङो हांख्रायदों आलासि हिसाबै जोंनि गेवलां मेलखौ बेखेवगिरि हिसाबै आरो बेवहाय जिहेतुकि जथायै जों खुंदों बे कारगावआव थानाय जोंमा लाइब्रेरि क्लाब खाम होननाय दङ, बिथांमोनहाबो 50 बोसोरारि मोनसे सनाथि मायथाइ फोरबो खुंनायखौ लानानै बिथांमोनहाबो बे मेलावनो मानसि हांख्रायहरदों। बे हिसाबै जोङो बिथांमोननि आलासिखौबो जोङो जोंनिनो आलासि बायदि साननानै जोङो बिथांमोनखौबो मान होदों आरो बेवहाय थांखि जानाय बुंथिगिरि हिसाबै जोंहा बिथोनगिरि सासे दं इउएन एकाडेमिनि मुसे कृष्ण गपाल बसुमतारी आरो हांख्राय जानाय बिदिनो गोबां लोब्बा थानाय जोंनि बर' थुनलाइ आफादजों लोब्बा थानाय आफादनि नेहाथारि आफादगिरि बिथांमोनखौ खावलायहरदों। दा बेबादिनो जोंनि आलासिया मात्र जोंनि मिरु बर' थुनलाइ आफादनि बिथां मानेश्वर बसुमतारी आरो बेवहाय थांखि जानाय बुंथिगिरि हिसाबै कृष्ण गपाल ब्रह्मखौ बसुमतारी बिथांखौ खावलायहरदों। बेनिफ्राय आरो दंबावो धनेश्वर गयारी, जोंनिनो जिहेतुके जोंनि एरियानि बिथाङा सासे MCLA, दा बे बिथांखौबो जोङो आलासि हिसाबै हांख्रायहरदों जोंनि दिनैनि गेवलां मेलाव। दिनै बर' थुनलाइ आफादनि जिथु गोथार जोनोम सान, बे साननि लोब्बायै नोंथाङा आरो मा फोरमायबावनो? दिनैनि साना जोबोद रंजाथाव सान। गोदो जोङो उन्दै समाव जोङो नुबोदोंमोन 14 नभेम्बरब्ला जोङो बे समाव फरायफुनाय सेंग्रामोन। बे समावहाय जोङो गामि ओनसोलनिफ्राय नोगोर ओनसोलाव फैनानै जोंनि नोगोरनि मानसिफ्रा, आफादाव थानाय मानसिफ्रा जेरै खावलायो बेबादि जोङो लाइनै थानानै प्रसेसन होनायनि मोनसे माबा दंमोन, जेरै बर' राव गेवलांथों, बर' थुनलाइ आफाद थांनानै थाथों, बेबादि प्रसेसन होनाय मोनसे जोङो मोनबोदोंमोन। दा बेयो लासै लासैनो गैया जालांबाय। मानो होननानै बुङोब्ला आंनि बुजिनायाव, आंनि मोनदांनायाव जिहेतुके जोङो बेखौ गुवारैनो बेसेबांबा गोबाव बोसोर समनिफ्रायनो जोङो दिनै मिथिबोनाय हिसाबै बे जिनिसखौ दोनथ'बाय नामा आंहा बिदि फोथायनाय दङ। दा जाय हक अब्लाबो जोंनि माखासे गुदि आफादफोर बा जिल्ला आफादफोर बेफोरनि गेजेरजों जोङो रायजो राजाफोरखौ खावलायहरनायनि गेजेरजों मिथिहोनाय जायो। बेवहाय जों स्कुल कलेजनि गथ'फोरखौबो लेंहरनानै मिथिहोनाय जायो। बे हिसाबै निस्सय
दिनैनि गोथार 16 नभेम्बर बर' थुनलाइनि गायसनथाइ सानखौ बयबो मिथिगौ होननानै आंहा फोथायनाय दङ आरो बियो गुवारैनो जेरावबो गेवलांसारगोन। नाथाय बे मोनसेल' खोथा, जोङो गोदो जोंनि राव थुनलाइयाव जेरैबायदि गोसो होनानै जोंखौ दैदेनबोदोंमोन दैदेनगिरिफ्रा, नाथाय दिनैनि दिनाव जों नुबाय बर' मिडियाम फरायनायनि बेलायावहाय एसे गोनो गोथो जानानै दङ। जों नुदों मेगनजों जोंनि आवथायावनो थानाय माखासे LP फरायसालिफोर, गुदि फरायसालिफोर थैनायनि लामायाव दङ, थैगासिनोबो दङ। दा फोरोंगिरिया बिदिनो जामलांगासिनो दङ। बेखायनो बेखौ होबथानायनि थाखाय जोङो मैया डेलिगेट मिटिंआवबो बे जिनिसखौ डिसिसन लादों, सावरायगोन होननानै जोङो बुंदों। डिस्ट्रिक्टआव जेब्ला जोङो कनफारेन्स जागोन बे जिनिसखौ थांखि दैखांनानै लांगोन आरो बेखौ जिल्ला आफादनिफ्राय जाहाथे मिरु आफादाव दैथायहरो, बिनि थाखाय जोङो बिथांमोनखौबो खावलायगोन।